हेलौ लोगोफोर गुड मर्निं बरायबाय नोंथां बयखौबो आंनि गोदान भिडिअ आसा खालाम नोंथां बयबो मोजाङै दंथ' दै फुं सम आरोना एसे जगिं खालामदों खारनायनि ना एसे खारदों आरोना फुंनि सानाबो ओंखारबोथारसिगोन हनै ना सान ओंखारथारसिगोन आरोना एसे बावबानो दसे प्रेक्टिस ना फाइनेलि साना ओंखारबोबाय आरोना हनै आराम ओंखारबोबाय नै साना हाजोथिंबो नै माबायदि भिउआ सान ओंखारबोबाय आरोना दसे खारबाय खारनानै दा देहाया गरम जाबायना दा एक्सारसाइस खालामलायनोसै आरोना माखासे देहाया थिग थानायनि जों बेफोरखौ खालामनांगौ आरोना जों जि जायो ना लोङो बेफोरो गोबां माखासे मेजेम गोनां भिटामिन गोनां बुस्थु बेफोर देहायाव थानायजों लोगोसे नाङि बुस्थुफोरखौ जों गोलोमनायनि गेजेरजों बाहेरायाव एंगारनांगौ आरोना बाहेरायाव गहोनांगौ गोलोमहोनानै ना एसे मोदोमखौ खस्थ' होनानै अब्ला जोंनि देहाया थिग थागोन जेबो जानाय नङा साफा आराम मोनगोन आरोना एक्सारसाइस खालामनानै दसे देहाखौ थिग ना थैनि खारनाय रोदाफोरखौ मोजां लाखिनोसै आरोना दसे नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ ना
लोगोफोर ना फुङाव थाब सिखारनो हानाया जोंनि देहानि थाखाय बिराद मोजां आरोना लोगोसे एक्सारसाइज ना गावनि मोदोमखौ गोस्रा होनाया फुङाव उन्दुनायनि सिगां एसे खारनांगौ मोदोमखौ गुदुं खालामनांगौ बिनि उनाव एक्सारसाइज ना अब्ला जोंनि देहाफ्रा जोंनि थैफ्रा गोरायैनो गोग्गोमैनो थायो आरोना बिजानुफ्रा लोमजानायनि बिजानुफ्रा अनेक माबाफ्रा थैखो गुमजुरि खालामनो हाया आरोना थैया दाग्रा गोरायैनो थायो जोंनि थै खारनाय रोदाफ्रा मोजाङैनो थायो थैया मोजाङैनो खारो थैनि अभार स्पिड जानायफोरखौ कन्ट्रल खालामनो हायो ना प्रेसारफोर गेसफोर जानाया जोंनिफ्राय बाहेर जाजोबो आरोना एक्सारसाइज खालामना गोलोमदै गहोयोब्ला थ' मर्निं समनि थाखाय बेफोरखौ मावनाया जोबोद मोजां आरोना थ' नोंथांमोना मा सानो बेफोरनि फारसे आंनि थाखायब्ला बियो मानसिनि थाखाय नांथारगौ हानायसेबांखौ जों मावनांगौ आरोना स' नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायलायनो हागोन आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामलांगोन लाइक शेयार खालामनो दाबाव स' बिदिनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायबाय थानोबा बेल आइकनखौ अलाव थुनानै होगोन अब्लानो नोंथांमोना नुलांबाय थागोन स' नायलांबाय था ना स' जों भिडिअखौ बारा गोलाव खालामला दिनै एक्सारसाइसखौ आं एसेयावनो खालामथ'बाय आरोना नोंथांमोना दिन्थिबाय माखासे बेफोरबायदिखौ खालामबाय थायोब्ला देहाया थाजिम थागोन मोजां गोख्रों जानानै थागोन आरोना नोंथांमोननि थैफ्रा थै रोदाफ्रा मोजाङै खारबाय थागोन ना सानाय सुनायफ्रा एसेबां जानाय नङा गोसारगोन आरोना स' लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामनायखौ लोगोसे दाबाव लोगोसे ना साबस्क्राइब खालाम गोदानब्रा ना स' भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय बयनिसिमबो साबायखर दिनै भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै बाय।